Good morning लोगोफोर नै दिनै जोङो नैबेहाय फैफिनलायबाय कियाननि आबै आबौ मासेनाव जोङो न'आव दंहैयोमोन नालाय नैबेहाय फैफिनबाय दायो फुंनि टाइम दायो 7:10 जाबाय ओमफ्राय दोमैलुलु नालाय एसे खुवा खुदों ओंखायनो स्रां जायाखै दाबो सानालाय ओंखारबाय खिन्थु ओंखारख'नो हायाखै पुरा माबानानैनो दङ खुवायानो दायो जोङो ओरैनो ससे मर्निं वाक खालायनानै फैबाय न'आव फैफिनबाय आरो नै कियाना जोंहा कियाना बिराद देरबाय माला देरखो पात्ताखौनो मोनलायलायासै 14 months जाबाय कियाना ना कियान 14 months ना नै बल गेलेनानै आखाया मैला गोजासो बल मोनसे दङ बेजों बिराद गेलेयो सुबिनाजों बेजों नै बिथिं सुबिना दङ माबा दैनि फिथा सावगासिनो मामाया मा होनो एंख्रं होनो नामा बानायगासिनो बेखौनो दा साजों जानोसै लुसन अखमान गिलिर जाबायहाय बाबुखौ लानो हाला हारसिं जोंहा थांफिननायनि टाइम फैगासिनो बारा गोबाव गैला दा फेब्रुवारि मिडआवनो थांनाय जागोन आरो जोङो बेनिफ्राय नायलांबाय थादो होमबा जोंनि भिडिअखौ सानैजों लामायाव दङ कियान नायानो कियाना नुबायना साना ओंखारबाय खिन्थु स्रां जायाखै कियान बाबा कियान एसे नायलाय कियाननि खानाया दाउ खानजं बायदिसो जाबायहाय बै नायलाय बै बैग्रिखौ नुदोंना दिनै जोङो बेखौ बाथोन देना जानो नागिरदों एसे मोनहांबाय जोंनि एकदम लामानि अपोजिटावनो दङ दे नैबेलाय बे जोंनि गेट ओमफ्राय नैबेनो रावनिबो नङा दे बे लामानिसो ओंखायनो जों जानो नागिरदों ना कियान खुन्दिपिनि खाबो बहुत ভাল লাগে न बिराद मोजां मोनो आंबो जानो बेना जाबा बिराद मोजां जायो मा होनो दुन्दिया सामब्राम गुफुर एसे बानलु देनानै आरो बेखौबो देदो मा होनो बैग्रिखौबो देदो अब्ला बिराद मोजां जायो एंख्रं बानायदों दिनै साहा बानायगासिनो 7:30 जाबाय सानदुंसै लोगोफोर जोङो दायो राइन' इक' रिजर्टआव थांगासिनो दायो माने आङो बारा बिराद गोसामोन नालाय बिनि थाखाय भइस अभारसो होनांगौ जाबाय आरो बे जराव जोङो थांगासिनो बैग्रि मोनजाबो हामगौमोन लोगोफोर जोङो दिनै नै राइन' इक' रिजर्टआव फैदों मा होनो बुहुत गोबावनि उनाव फैदों थांनाय बोसोराव फैदोंमोन जोङो बाबुआ बे टाइमाव 2.5 मासल'सो जादोंमोनदां ओमफ्राय दिनै जोङो माबा फैदों जोंहा बिखुनजो ओमफ्राय आरो आंनि बिहाव जानाय माने आंनि बिखुनजोनि फंबाय बे फैदों बिनि फेमिलि फैदों ओमफ्राय सबिना फैदों आरो आंनि बिबोनां ओमफ्राय बाबु फैदों आरो नायलांबाय थादो जों मा खालायो होमबा बेखौनो देखायलांनोसै थांगासिनो र' लानोबा नायलाय बेसेबां मोजां बिबारफ्रा नै बिथिंजाय गैया माथो एसे खालिसो नायलाय बाहेरनिफ्राय बेसेबां मोजां नुदों दैफोरखौ बिबारफोरखौ नायलाय बिथिं देखायलाय मोजां नुबायना देखायदो नै फट' लानोसै जोंहा दसे समाय फट' लांबा नै हेलाम्बा बिबाराव मोजां नुदों माथो बे फट' लाबाय जोंहा नै आनैयाबो लाबाय आरो इथिं नै रैसुमैया आरो बैहाय दङ नै मामामोनहा कियानखौ लानानै ओरैबायदि मोजां नै बिबारफ्रा नै
पिकनिक जाफैसोदों मानसिफ्रा बेकग्राउन्डखौ नायलाय बिबारफ्रा ओरैबायदि मोजां मोजांखा नै बिबारा नायलाय दा बुंसै पेपार फ्लावार ओइफोरबो बिराद मोजां मोजां दं गासिबो गोमोलायनायसो ओरैबायदि मोजां मोजांखा बाबुजों लानांसिगोन बाबुजों फट' लायैया गोबाव जाथारबाय एसे बेबायदि फ्रि टाइम मोनोबा बेरायनो फैबा मोजां नाङो खारन गथ' गोनांफ्रा जेब्लाबो बेस्थ' जानानै थायो नालाय गथ'जोंल' ओंखायनो बेफोरबायदि जायगायाव फैबा गोसोफोरखौ सान्थि मोनफैलायो ओंखायनो गेजेर गेजेर फैगारनांगौ बेरायगारनांगौ बिबारा नायलाय पेपार फ्लावारा ओरैबायदि मोजां मोजांखा पेपार फुला बैथिं दङ ओइहाय जिरायना दङ नै सिजौ गायलायना दोनदों बेहाय एक्टिभिटिफोरबो दङ बेहाय नै गराय गाखोनाय माबा माबि गाखोनाय ओमफ्राय जोंहा गियाना बाबाया खर'आव एसे मिदिंनाय मोनबाय दां उन्दुग्रो मोना फैबाय बियो गियाना फैदो बाबा फट' लानोसै देनां नायनांगौ ना देरबा फै फैदो फै सुबिना आजि फार्स्ट टाइम बे कालारा गैया दा लानो नागिरदों गासिबो फैजोब्बाय नै जों मानो फेमिलि माबा भिडिअ लायनो फट' फै बाबा इथिं फै फैदो फट'खौनो लालानो गियाना गावनि दै बथलखौ लानानैसो थाबायबाय हनै नै बिबारखौसो नायगासिनो खानाङा दे बाबा ओइ पिनिबल गथ'फोरनि प्ले एरियायाव फैदों गथ'फोरनि प्ले एरिया बैथिं दङ नै गथ'मोनहा डास्टबिना मिकि माउसनि गोजासो गेलेनो गाखोबाय नै मट'आबो दे गेलेदो दे सानैजों दे बाबा दासो खुगा ओंखारदों एसेखौ दासो खुगा ओंखारदों नै सबिना मोनहाबो इसिना मोजां नङा नोंसिनासो मोजां नोंसिना नै कियाना बिनिफ्रायनो ओंखारला दानाबा कियान बाबा इथिं नायलाय नायला मोजां मोनथारबाय दायो टाइमा 3टा जाबाय जोङो 3टा साराय 3टायानो जाबाय जों 3टायाव मोनफैदों आधा घन्टा जाबाय फैनानै र' अबाव थांनो नागिरदों बियो सोरबा मेथाइ पेकेटखौनो गारबाय बे बैथिं थांलायनोसैथ' बिथिं फैलायबाय जेरैथिं स्टे खालायग्रा न' दङ बिथिं फैदों जोङो दायो ओरैबायदि मोजां मोजांखा आरो मुटुक देखा
Matu. Nasai. Nih, benglele mana? Neng first time dah? Fैफेराखैमोन ना बे? First time nih. बिथिं restaurant दङ, बिथिं restaurant. दा हाबगोन र' लास्टआव. बेरायग्रोनानै लानो. नै बिथिं नायलाय हाजो गोजा. बैफोरो. ओरै नै हाजोफ्रा नायलाय. नै हाजो गोजा. बिबारा. बिबारा. Ya. Sebenarnya sih malah datang. Ini थांगासिनो जों बैथिं. एथिं हाजो गोजासो नै. ओमफ्राय बै गेजेर नुदों नालाय नै. केबिन बानायनाय. माने बेहायबो थांनानै मानसि जाहैयोनदां आरो. बैफोरो नुदों ना? इबो गाबो. Gura sampai lagi. Kian. Ibu lasi kan ya mama. Stik kalengan nota. Bibaran bibar. Biting mentam room dong undang gahayaw. Nih, be moनसे. Oमफ्राय be moनसे, oमफ्राय बै moनसे. ओमफ्राय आरो इथिंजाय गोजौआवबो रुम मोनथाम. आरो बैफोरथिं हानिबो न' दङ बेफोरो हानि कटेज होनदां आरो बाखि जियानो जाया मानो बिबारफोरखौ हले बिराद मोजां नुदों आरो डेक'रेसनखौ नायलाय दिनै मानसिफोर दंसाबो फाय सबिनाक्सा नालाय कियाना दावराव जानाया नै नुदोंना नै कियानजों सबिनाजों सबिना ले जा झुलना जादों मोजां नुयो दा नै सासेया हनै गोजौआव एसे गाखोनो नागिरदों जोङो गोजौआव माने एसे गोजौआव न' दङ आरो रुम माबानि हानि न' बेहाय थांनो नागिरदों जों नायहैनो नागिरदों गोजौसो गोजौसो मा दङ नायहैनो नागिरदों र' बिनाया बामदों कियानखौ फैदा फैदा गाहायनिफ्राय जोङो गाखोबोबाय बे नालाय मेंबाय आं बेनिफ्राय भिउआ बे दैमासो ओमफ्राय नै ओइ गोजौआव एसे गोजौआव गाखोलांबावनो नागिरदों र' मा दङ नायहैथारनो बेरायनो फैबाय नालाय नायजोबनोसै औ गासिखौबो गोजौहाय गाहाय नङा नालाय नों बै गाहायनिफ्राय फैदों जोङो बन्दसो बिथिं जिप लाइनफोर बानायगोनदां इनिफ्राय जिप लाइन बानायगौमोनदां आरो बैसिम मोनहैनाय नाय बैनो रेस्टुरेन्टआ जाग्राया नैबेनो जों बे गाहायनिफ्राय बे गोजौआव फैबाय हा नै इथिं थांसै फै ओइ नै बिसोर थांथ'बाय जों थांगासिनो एबार नै इथिं ओंखारलांसै नै ओरै लामा दंखायो जों फैनायाव बैथिं फैनायमोन दायो नैबेथिं थांगासिनो फेन्सिं होआबा बैथिं ओंखारलांगोन ना मानसिफ्रा बेनिखायनो नै बे मा रपवे बानायदोंमोनदां कमप्लिट जायाखै गाज्रि जाजोब्बाय बहुद गोबाव जाबायदां अखा हानानै फोनबाय गिनांगोनसो बेफोरबायदिया बहुद रिस्कि आंथ' गिखायो हाइटजों आंहा प्रब्लेम दङ
जोङो बैथिं फैबाय फैनायाव नै बैथिं ओमफ्राय दायो जोङो इथिं ओरै ओंखारबोबाय आरो फारसेथिंजाय साइड फारसेथिं इथिं गासिबो सापात बागान गोजासो सापात बागान आरो नै बिथिं बेवहायथ' पुरा पाहारानो होनदों पाहार आरो नै बै जिं थांबा बै बिबार बागानखौ मोनहैगोन आरो जोंहा बिबार बागानाव बेरायबावनांगौमोन बै साइडथिं थांसै रेस्टुरेन्टाव हाबनोसै दायो जानानै थांखानोसै 4:30 जाखाबाय जानोसै रुम न' मोनहैबाथाय सा लोंनानै उन्दुनोसै जिरायजोब्बाय कियानालाय कियाना मा हारसिंसो जागोन नामा जोङो जिरायनानै जानो दिगदारसो खालायबाय थादों